Hello everyone, आंनि गोदान मोनसे भिडिअ फिन बरायबाय बयखौबो। स' आं दिनै मा होनो जा आबोलाव थांनाय आरोना कास दङ दिनै sardo। स' जों बेयाव थांनानै फैदिनि आरोना। थ' नोंथांमोना नायलांबाय थादो बिदिब्ला भिडिअखौ जोबजासिम। लेट्स गो। स' आं आब'खौ नेगासिनो दं आरोना। जों थांनोसै आरो आब'खौ नेनानै। माने जोंहानि गुमै जायोमोन आरोना, गुमैया माने जोंहानि आब'खौ लांदोंमोन आरोना, बाबामुनि जायो। स' बे थैबाय आरो दाखालिबाय प्रेसाराव। मा खालामनो नङा होमबा? थैनो गोनांबालाय गासिबो थैखायो बयबो सानसे नङा सानसे बिदिनो। स' आं आब'खौ नेगासिनो दं आरोना, जोङो sardoआव थांनोसै आरोना लोगोफोर। माने जोंहा आब'आ माबायदि थैनाय जोंहा आयंआ खिन्थासिगोन आरोना, खोनासंदो बिदिब्ला। देलाय आयं बुंना होदो एसे। दाखालि थैनाया माबायदि थैनायमोन? ओमफ्राय जों आब' जायो आरोना बिदिनो। दाखालि प्रेसाराव थैबाय आरोना, गुवाहाटीयाव लांदोंमोन JMC आव। माथो खालामनो आरो हायासै। सानथाम सानब्रै बियो गुवाहाटीयाव लाखिदोंमोन, दा हायासै बिदिनो प्रेसाराव थैनांगौ जाबाय आरोना। स' जों बिनिनो sardoआव थांनो नागिरदों आरो। दा नोंथांमोना नायलांबाय थादो बिदिब्ला भिडिअखौ जों स्टार्ट खालामसै। जि बाहायो नोंथांमोननो देखायनोसै आरोना। बोथोराबो एसे मोजां नङा, गाज्रिथार अखा बोथोर। स' बिदिब्ला जों थांदिनि। फुरा जोंना नै नानिया थांनो रेडि जाबाय आरोना, ओंखारगासिनो। थांगोन थाङा नोंलाय? थांगोन? थांना फैनोसै जोङो sardoआव आरोना। बिदि हायो मोनसे हायो होनब्रा मा नाम? मोजां बुं। मा क्लास जाखो? क्लास 3 जाबाय। बबे स्कुलाव? सानराइज स्कुलाव। खोराबारि खोराबारियाव ना? नुबाय? आब'मोनखो बिराद गोबावनि उनाव दिनैसो लोगो मोनबाय आरोना। स' बिथांमोनाबो फैदों sardoआव आब'मोनहा। जयैनो गोबावजों लोगो मोनबा बिराद खुसि जायो नङा होमबा लोगोफोर? हायो होनदो होना। Dans sanai darna. Harusnya dah.
Dan sarbaय आरोना Nah, जोंना नारान्द्राया बै लादोंना नारान्द्राखौ लादों होनदों बाङाय मोजां ना जोंना थिगानो ना दे मोजां जाथि जादों जाखिले malah kosong lagi deh. Ini sayang mereka dulu. Karena tuh keren pegang juga. Ini enak korot chane deh lade bahaya kira mereka.